दिनै क'क्राझार सोहोराव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे मावफुं मेल जिरायनाय जायो आरो बेयावहाय जोङो माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जायो आरो बे लेखायैनो जोङो जोंनि जिल्ला आफादफोर दाफुंनाय माखासे जिल्ला आफादफोरा जोंहा अलरेडि दंखायो आरो माखासे जिल्ला आफादा दिफां जानानै दङ बेफोरखौ दाफामफिननायनि जि हाबाफारि जों बेखौ खम समनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय दिनै जोंनि मेलाव जों सावरायलायनाय जादों आरो मोनसे गिदिरथार जोङो दिनै बेवहाय थांखि आजावदों बे जाबाय मा जोंहा जिहेतु बर' रिपर्टार्स एबा खौरांगिरि जोङो सोरजिनायनि थांखिजों एबा मोजां जोङो जोंनि गेजेराव निउस सेटेलाइट चेनेल भबिष्यतआव जोङो दिहुननायनि थांखि जोंहा दङ आरो बे लेखायैनो जोङो निउस पर्टेलनिफ्राय माबायदि जोङो सेटेलाइट खालामनो हागोन बेफोरखौ जोङो सावरायलायनाय जादों आरो आफा अबंगसायनि अननायाव बा जोंखौ जुदि अनोब्ला खम समनि गेजेरावनो जोङो जोंनि जि निउस पर्टेलनि बिगोमाफोर बा बिथांमोननि फ्राय जोङो सानसेब्लाबो निउस पर्टेल जोङो बेनो निउस पर्टेलानो सेटेलाइट चेनेल जोङो दिहुननो हाहैगोन बे बाथ्राखौ जोङो गुवारै सावरायलायनाय जादों आरो जोङो थुलुंगा हिसाबै जोङो खौरांगिरि बेस्ट माने रिपर्टार्स माने बेबायदि जोङो बान्था जोङो फोसावनो थाखाय जोङो राहा लादों आरो बे लेखायैनो बेस्ट रिपर्टार्स आरो बेस्ट चेनेल बेस्ट एंकर बेस्ट स्क्रिप्ट राइटार बेबायदि जोङो जोंनि माखासे गिदिरमा सुबुंफोरनि मुङाव जोङो बेबायदि बान्था जोङो फोसावदों आरो बेखौ जोङो फैगौ जोंनि जि कनफारेन्स जागोन एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सआव जोङो माने बेखौ कनफेयार खालामगोन बेखौ जोङो रानगोन आरो जोङो दिनै जोंनि माखासे माने जोंनि बर' खौरांगिरिफोर बा बर' निउस पर्टेल दा बेनि माखासे जेंना जेंसिनि सायावबो जोङो गुवारै सावरायलायनाय जादों आरो बेवहाय जोङो माखासे जोंनि मानसिफोरा एखमबा जोंनि जि निउस पर्टेलनि खौरांगिरि बा निउस पर्टेलनि माखासे निउसफोरखौ लानानै जाफोर माने कमेन्ट्सफोर होयो दा बेनि सायावबो जोङो गुवारै सावरायलायनाय जादों मानो होनना बुङोब्ला जोङो निउस पर्टेलनि बिगोमाब्लाबो रिपर्टार्सब्लाबो जोङो एसे सोलोंफुनाय जोङो माने रिपर्टार्स हिसाबै बा चेनेलनि बिगोमा हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ दा बेवहाय जोङो नुदों जे माखासे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट होयो जाय कमेन्ट होनायखौ जों फरायना नायोब्ला जोंनि रिपर्टार्सफोरा माने मरेल डाउन जायो गोसोआ दुरबल जायो दा बेफोर बुस्थुनिफ्राय जाहाथे जायफ्रा माने कमेन्ट होलायो माने जाहाथे एसे कनस्ट्राक्टिभ माने कमेन्ट होनानै माने जोंनि रिपर्टार्सफोरखौ जोंनि चेनेलफोरखौ जाहाथे थुलुंगा होयो जों बेफोरनि सोमोन्दैबो एसे गुवारै सावरायलायनाय जादों आरो एखमबा फिसा दायावनो जोंनि चेनेलफोरनि सायाव माखासे मानसिफ्रा केस होनो नागिरो माखासे खोथा बाथ्राफोरखौनो जोङो माने जोंनि सायाव माने केस होनो नागिरो दा बेफोरखौबो जोङो जोंनि माखासे बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिफोरखौ जोङो खावलायनो लुबैदों नोंथांमोनाबो माबाफोर जुदि बुंनांगौ दङब्ला माबाफोर जुदि फोसावनांगौ दङब्ला नोंथांमोनाबो फोसावनो हायो आरो बेखौ लानानै जोङो जोंनि जे उन्दै रिपर्टार्सफोरनि सायाव जाहाथे केस मकर्दमा खालामाब्लासिनो जाहाथे मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि दं नेहाथारि दं नोंथांमोना जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बा जोंखौ लिंहरनानै सावरायलायनो हागोन जाहाथे जोङो जिहेतु गासैबो बर' फिसा हिसाबै दिनै जोङो मोनसे जातीय सेन्टिमेन्टजोंसो जों निउस पर्टेल रिपर्टार्स माने बियो जोंनि माने जोनोम जादों होनांगोन मानो होनना बुङोब्ला दिनै गुबुन हारिया सेटेलाइट चेनेल दङ गुबुन माने बिजोंनि एसामिस इंलिस हिन्दी बांला गुबुन रावनि माने बेबायदि सेटेलाइट चेनेलफोर दङ निउस पर्टेलफोर दङ बिथांमोना गोबां जौगाबाय नाथाय जोंनिया जौगायाखै दा बेखायनो जोङो खोब सिरियासलि जोङो बेनि सायाव जोङो माने खामानि मावगासिनो दङ आरो बे लेखायै जोङो दायो बर' निउस पर्टेलाबो माने गुबुन हारिनि बायदि दायो एसे जौगाबाय होननानै जोङो साननो हायो दा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि जिहेतु निउस पर्टेल बा जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना जाहाथे बयबो अनसायो आरो इयुनाव जोङो जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोना जोंखौ अराय सम थुलुंगा होयो आङो बेखिनिखौनो खावलायबाय गोजोन्थों।